Kalamasinabar ni Jobanivlog tisna tamko friend ke sabor bawa shwai mazil fawan nai maharla sinabar damugai impai blosku pura zusna laman jabai hani mani interesting kam ne sesta kalamunanga impai de bima pisa budra zala budra ayai pisa za undunun kharbai manang ni pisa besmo माने सुनाफोर उन्दुनो ओंखारनाय टाइम खासो आरोना 3:30 no 3:30 नङा 4:30 जाहां जाबायमोन 3:30 बारबायमोन आरोना थ बे समावसो जोङो लाद्रा लुद्रा ओंखारदों मतलब मागोनि साननै बन्द मोनदों नालाय सुनाफोर आरो रुमाव थानाय नियम गैला होननाय बादि हुलुस तुलुस आरो सुनाफोर इमारजेन्सि प्रग्राम बानायब्रबनानैहाय नै बेलासि समय नालाय थान्दा आरो ओंखायनो स्कुटिजों उरायाखसै जोङो सिदा सिरि मा होनो इखौ मेजिकजोंसो गाखोबाय आरोना थ बिराद सालायनोबो बादों देहायाबो सुख गैया होननानै बिनि सिगां ब्लगसआवबो देखायखादोंमोन आङो बुंखादोंमोन आङो माने थ बेनो आरोना सुनाफोर ओमफ्राय मागोनि बन्दआथ' सानबेसे बेखौथ' मोनथिखायो नालाय ओंखायनो नै बेगा बारा गिदिर नङा आरोना मोनसेयावनो एकदम ग्रोब जानाय ओमफ्राय मा होनो एकदम ओंखारबानो मोनायोना दुइटायावसो स्कुल गयो बिनिफ्राय जालाय लिलि लाला कुकार कुकिर सुखि साफाय खालामनानै ड्रेस सुनानैसो एकदम ओंखारनाय आरोना रेस्ट लानाय टाइमसोमोन बिराद उन्दुनो ओंखारदोंमोन आंबो ओमफ्राय मोनहां लाबाय आं भिडिअखौहाय नै सोनाफोर बांला होननायाव मोनफैबाय लगे गुदुं जुलाफि एवहरनाय नुनाय लोगो ना बेखौ आरो जायाबा आं गारनो हाला पक'रायाबो जा गुदुं मोदोमनाय आरोना सोनाफोर बेखौनो जुलाफिखौबो लाबाय ओमफ्राय पक'रा नेदों आरोबाव ओमफ्राय जाय फिलिपिलिन थांगोन बेबो गामिनिनोखा नालाय गामि खाथिनि आरोना बेखौबो बेहाबो सासे मानसि नेबावदों ओमफ्राय बेखौबो नेथावथाव जोंबो नेथावथाव पक'राखौबो नेथावथाव होननाय बायदि नै बै रिक्सायानोमोन आरोना नै बांला होननाय खोमसि फैबाय जों बांला होननायाव स्कुटिजों फैबाबो बिदिनो खोमसि फैखागौमोन फिसाजोआबो उन्दुलांबाय गोदो बेस्रा थाब उन्दुआखै बांला मोनहाङावसो उन्दुदों आरोना ओमफ्राय नै लास्टाव जोंनाबो पक'राया जानानै फैबाय आरोना बेखौसो नेदों फार्स्टनि टिमखौ मोनाखै सनाफोर लांथारनो होननानैसो आरोना जानो नालाय जानो गोजांबायबो ना थोरबोरनो पक'राजोंसो एसे सान्ति खालामनो हासिगोन होननाय बायदि अ मा फायसोर मोजां सफैबाय सनाफोरजों हम सुइट हम नै ओरैनो लाइटखौ होआखै थ' सोनाफोर एसे दिननि थाखाय जाथ्रागोन ओमफ्राय लाबोनानै लानाय पक'रा जानानै लाबाय जुलाफि मोननै जाबाय फवासेल'खा नालाय मा बारखांना दंथ'योनो सुदोंमोनदां मा मोना न'खौ आरोना थ' मावस्रांसै आं ओमफ्राय लोगोसेनो मा अबस्था आङो नायदो आरोना बिखुंसेयावसो पापर नङालै पक'रिसोमोन नों जाया नालाय गैला दासो पक'रानो दहायनिफ्राय जासिबाबो जाया जिरायाबो थायाबो अयथासार ना जुलाफिया गैला जुलाफियाबो फिसा एसे बुरजा गाखोदों फिसाखाय ओंखानसै आयै फिसा ओंखानसै दे सना दे फैनानैखि बिदि बाबाय बायोहाय फैस्लाबबोनै खामानि दङ मा दङ बिमाया हाया रावजोंबो जाबाय सना बेयाव गैला मायाव गैया बानलु आलुरायसो जुलाफिया फिसा जि मोजां आरोना जादो जाबाय सनाफोर मेंग्रुरु जेने थेने बोखांबाय थुथ'यैनो मुस्रिखौबो एकदम खाखाथारबाय आङो मानो होनबा थांनाय समाव खेवस्रांनानैसो गालांखायो नालाय फैनाय समाव एकदम बुस्रिस्रिं खालामफैनांगौ जायो नै दाख्लैनि लाबोब्रबलायलायनाया गुदुं बफिनबाय आङो दिनै बांद्राय गोजांनाय नङा बायदि मोनदों ना गोजांगोनसो मागोनि समय मोनथिला आरोना दायोसो मोनथिसिगोन बाबा जोंना बिसिनाया दुरबलसो बाब्राब जाया बिसिनायावहाय लोगोसे बयजो कम्बलखौबो हाननानै लाखाबाय नो टेनसन आरोना एसे जिरायनोसै आरोना सोनाफोर आवगोलनि बायदि नङा आब'आ दङ नालाय दा थ' आब'आनो मालाय मोनखाजोब्बायमोन आंनोबो बिजावजालि नांगौमोन बिजावजालि फाला बदल आरोना बेबायदि उफाय गैया नै बिदि फाला बदल जायो जायफोरनाव दङ थ' जायफोरा गैया बिसोर मिन्थियो मा रोखोमनि जायो नांगौ मेहसुस जायो आरो सोरबा थाखानायफ्रा गुबदा गुबदि बुलायबाथ' आं बेखौ मिन्थिला थ' अनलायनाय बुलायनाय थाखायो सोनाफोर नङा होमबा थ' आंहा गैया आं बिराद खमै मेहसुस खालामो आरो जेब्लानाखि आगोलाव सिख्ला समावबो एसे उन्दै सम जायखिजाया एसे उन्दै समफ्राव आरोना बिब' बा बिनानाव नांगौ बिराद मोनोमोन आरोना आङो बिराद नांगौ ओमफ्राय हाबा जाखांनायनि उनावबो बिदि न'आव बिजावजालियानो गैला आरो आंना सनाफोरना नांगौ मोनो बिराद खमै मेहसुस खालामो थ' जायफोरना दङ गोदोर खालामो आरोना ओमफ्राय सनाफोर थाबनो ओंखाम ओंख्रि जानानै उन्दुगोन आङो
ओमफ्राय जेने थेने नोंथांमोननि भिडिअ चालु खालामगासिनो दङ बिसिनायाव मोना नैबेहाय थें एसे दोनसाबबा एसे मोनो आरोना जाय भिडिअ गारदों एसे एसे आं नायगासिनो दङआनो थ' नाजाबाय थागोन नटिफिकेसन फैनायफोरखौ नाय अन खालामनानै दोनो आं मोनथिया दे आं भिडिअ अन होननानै दोनदों मोतलोब आं अन खालामनानै दोनदों आरोना थ' दोनबाय माला गिदिङै गिदिङै जोबलाङो आं खामानि मावबाय थाबाय आरो बेबायदि जागासिनो दङ अबस्थायाहाय आंना ओमफ्राय आदाराव दङ जोंना नै दालि ओंख्रि ओंखाम ओमफ्राय ओरैहाय मा दङ गाजर आलु एवनाय बेनिफ्राय दंबावो सनाफोर मोदोमफ्रु सावनानै दोननाय फान्थाव बाथोन आरोना ओमफ्राय मा होनो ओरैहाय दंबावो बे ओंख्रि गोजांसोमोन खोमा बेनो आरो सनाफोर ना आदारा समबार बाराय जोंहा दिनै न'आव मिरामिसखा आरोना थ' मिरामिस बेनो सिम्पोल गोथाव आरोना थ' आब' आलासि गैयामोनबा माइया हास्लाबाबा आङो दांफैनांगौमोन जानो हागौ खिन्थु दा आं दांफैनाङासै आरोना गाराफोर खालिबा गाराफोरा एसे खालि दै रोगानोसै आंबो ओरैनो जिरायनानै थानो मोजां मोनखाया आरोना मावस्रांसै र' आंबो The next morning. Good morning सनाफोर सिदा सिरि ब्लग्सखौनो अखानायैसो लाफैनो हाबाय आरोना आङो थ' दिनै मागो हेपि मागो बिहु ना मा होनो ना बिहु नङा हेपि मागो बैसागोसो जोंनि बर'फोरना आरोना ओमफ्राय दासिमबो दिनैसिमबो फिसालानि जादा बिजिनि रायखांगासिनो दङ मानो होनबा बिजिनियाव बिमायमोनखौ बिमायनि स्टेटासावहाय बेलागुर बानायनाय नुदों बियो बेखौनो हिंसा जाहरगासिनो दङ माने बिराद लब जाहरगासिनो दङ बेलागुर सावनायसो आं नायहैनोमोन होननानै थ' बिनि रायखांनाय खोनानाय फावैनो नै बिहाबो रायखांगासिनो आमायखि आमाय आहाय सना बेरे फुंजानि सिखारजोब्बाय बेखौथ' थगायनो एसे बारा बोलो नाङा एखमबा बेबो अयथासार खालामबाय थायो बैखौथ' दा बुंसै थ' बिदि नाङा सना बिबार खानाङा खाया आबैयाव मोननांगौ दायाव मोननांगौ ना फैदो दायाव मोननायाव होनांगौ ना ओमफ्राय न'आव फैबाय जेला र' सनाफोर फिथा एसे एवनानै जालाबायनोसै ओमफ्राय माइरं माथा देनानै दोनदों होनदों एवनानै दोननाया फिथालि नङा मा होनो बाब्रि खब बिराद जायो ओरैहाय बांसिन जोंथ' बिजनियाव बाब्रि खबखौनो जाया खालि जोंना माइब्रानिसो बांसिन जायो एन्थाब गोराना बे ओमफ्राय बे सिथाव थावनिया बे आरो बेखौ बांसिन जायो ओमफ्राय आटखारि आरि एवनानै जायो सिबिं लारु माबा लारु ओमफ्राय बेवहाय बांसिन मा होनो बाब्रि खबखौ आङो हाबा जानायनिफ्राय बानायनो मोनफैदों आरोना बिदि देनानै दोनखानाय जोङो बिदि देनानै दोनखायानो ओमफ्राय खालि मा होनो जोंना लगे थाजा देबाय जाबाय बिदिमोन आरोना माबायावहाय बिजिनियावहाय गोदो आङो कनफिउस जादोंमोन थाङा होननानै ओरैबो खिन्थु बन्द मोनबाय जखन थानो हाया आंबो ओंखायनो न'आवनो खारबोथारबाय आङो थाङोबा बे एसेल' बन्दखौलाय मा न'आवनो फैगोन होननानै सानखादोंमोन ओमफ्राय आरो मा होनो बिफायाबो होनबाय थांदो फिथा देनानै दोनबायनो फिथा मोनजाहैगोन थांबा होनबाय नालाय माने बेवहाय आरोनाथ' बिनि गोसोआबो न'आव फैजानो लुबैखानाय नालाय ओंखायनो आंबो अके नोंनि खुसियानो आंनि खुसि थ' बेयावनो हाजिरा आरोना सोनाफोर सिगांनि ब्लग्सआव आङो बाराबा थाङाबो होन्दोंमोन जेरावबो थ' फैबाय आरो दा लालिया फारायावहाय न'आवहाय ना हनै एसे गेलेखाथारथोंसै ओमफ्राय आङो किटचेनाव हाबहैग्रोनोसै मा फिथा जानाय जाया आरो सनाफोरना फैदो सना फै आयौ अम होनदों फैदो दुगैनांगौ ये देखो आरोना नैबेनो अनखौ देनानै एवनानै दोननाय ओमफ्राय हालदै एसे होनानै एवो आरोना ओमफ्राय बिदि खालामनानै जायो सोरथिं बिदि जायो आं मोनथिला बाट बेहाय बिराद बिदि जानाय नुनो मोनो आरोना जोंनि लालियाफारायावहाय फार्स्टआवहाय जाजोबो खोमा बयबो बेखौनो आरोना सिङाव सिबिं होनानै खफारनानै बिदि खोथेनानै एवगोन आंथ' आगोलाव फैजेनबा हाबा जाजेनबा रोंबावासोमोन बारा खोथेनो आरोना मानो होनबा जों जानायानो जायामोन नालाय बेबायदिखौहाय बेनो आरो टाइम लायो एसे बुस्थुआ नोङो नादो ओमफ्राय बेखौ ओरै थख्र'खौ खालामदो बिनि सिङाव सिबिं होनबा होदो बा नालेंखरफोर होनबा होदो गुरफोर होनबा होदो ओमफ्राय खोबफिनदो आरो खोबनाय जायाबा हंलाला जाबाथाय एवनाय समाव आरो सिबिङा लिलाला गबलायो आरोना सनाफोर बिदिखौबा बिराद मेहनत खालामगोन आरोना नों बाबा आयौ आंखौ 40 थाखानि लबार बाय होनानै बियो बाउन्सिं बल माबा बल बानायदों होननानै आं खिन्थु लबारखौ लिलालामबा रागा जोंनाय जागोन बाबा ओइ नै गोलैबावबाय मोनसे होजासिगोनसो ओइ नै नानि नङा दानि गलांदों दे जाबाय नों मेहनत खालामग्रोदो आरो माथो जाखो जोब्बाय लबारा बेनो हनै 40 थाखा दिनै मिस्टि खाग्रा लबार बायहोनानै आंखौ बिराद 500 बारा थायो बाउन्सिं बल बानायनो होननानै गोदाव सोराव
दे बानायदो हंगारदो आं माबार साहा फुदुंसै आं आरो लाल साहा जानानै लाबाय लाल साहा ओमफ्राय लोगोसेयैनो आङो नै फिथाखौबो एवबाय मालाय बानायनानै दोननाय नानानै ओमफ्राय एवनानै कभार खालामखानायखौसो आं एवबाय आरोना थाव फुदुंनानै साराय फुदुंनानैल' आं दांफाबाथाय माने नानियाबो लिलाला खालामबाय थायो नालाय ओंखायनो आं दांनाय जायाखै ओमफ्राय एवनोसै आरो जानोसै जुनारफोर दिनै बेखौनो जागोन सुरु दंबावो बिदि अनानो आरो दंबावो खामानि दाबो मागो सुरुआसो जाहांदोंना देबावगोन एवबावगोन जाबावगोन बोसोराव खनसेल' फैनाय मागो फुल मजा मस्ति आरोना आरो हायोबाथ' आसपास खाथि खाला न'खरावबो थांनानै नागिरनानै जाहैबावगोन जुनारफोर आङो दा बेखौनो जाग्रोनोसै साजों आयदै आलसि मोनदों साहा लोंखांनानैबो आलसियानो खाराखै थ' दाख्लै जाखिनि लिलाला जि एसे गालांदों बेखौ सुनोसैलाय बिदिनो ग्रोब ग्रोबसो आंना आरो थांफिनसैबाथाय आरो बिदिनो एसे जि थालांसै बेखौ फैनानै सुफैनोसैलाय दाख्लै गाननानै गालांनाया सुलांनो हाया बेखौ सुफैनोसैलाय दा बिदिनो ग्रोब ग्रोब आरो जुनारफोरना जिबनफ्रा सोलिगासिनो दङ बुंखायो आगैमोनाबो आब'मोनाबो सोरबा सोरबा नोंनाबो एकदम लाइफआ आंनि बायदियाबो न'आनो दाबथाम हाख'वा हाख'वा मेंनायनि मेंनाय होननानैहायथ' आंनाबो बर्थमान बिदिनो थ' सोरनाबो दा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै बेनो आरो वान सेकेन्ड हेपि मागो बैसागो बयनिसिमबो सोर सोरा मा फिथा जाखो आंबो भिडिअखौ हानायमानि ग्रोब ग्रोब नायलांसैलाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो ब्लग्सआ एसे थांलाय फैलाय सा साज्रां जाहैबाय बेखिनिखौनो खिथाबाय आं जे बेयाव सफैबाय होननानै नायगिरिफ्रा आंहा बिमामोना सोरबा सोरबा सानगोन ना फाग्लिया मागोआव मा खालामगासिनो बहा दं बहा गैया होननानैहाय थ' बेखिनिखौ आपडेट होनाय जाबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय